दिनै जौ होबथा सान आइजो दैदेनगिरिफोरनि बिबुंथि जौ लोंनायखौ बन्द खालाम जौ लोंनायखौ गार गेदेमाखौ मान हो दिनै 4 एप्रिल जौ होबथा सान उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरनगर दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव जौ होबथा सानखौ लोब्बा लाखिनानै फेग्रा मुवानि बेरेखायै हान्जा सुरो। दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै आइजो दैदेनगिरिफोरा खौरां बिजोङाव ओरैबायदि बिबुंथि लाखियो। जौ होबथा सानखौ जोंनि दुलाराय बर' आइजो आफादा मोनसे माबाखौ दानाय, मानो होनब्ला जोंनि बर' न'खरनि गेजेराव सोरबा जौ लोंनानै जोंनि न'खरफोरखौ सिलिंखार खालामो। दा बेफोरबायदिखौ नुनानै जोंनि आइजो आफादा दुलाराय आइजो आफादा बे संगठनखौ दानाय जादों आरो बे संगठना हुखिया आरो जों जौ लोंनायखौ जों बन्द खालामनांगौ होननानै जोङो दाबि खालायो। जोंनि न'खरफ्राव जौ सङो आरो बे जौ संनायखौ नागिरनानैनो जोंनि फिसा फिसौआ लोंनानै जेसांखिनि शिक्षित जाब्लाबो डाक्टर जाबाबो इन्जिनियार जाबाबो सोरबा माबा माबि गिदिर साख्रि मावबाबो बे जौ लोंनानै जोंनि न'खरफ्रा सिलिंखार जायो। बेनिखायनो जों बे जौ होबथा सानखौ दानाय जादों आरो बे जौ होबथा साना दिनै 4 एप्रिलाव जों बेखौ मानियो। बेनिखायनो दिनैनि बे सानखौ जों मानिदों जाहाथे जोंनि रायजो राजानि गेजेराव जोंनि बर' न'खरफोरनि गेजेराव जाहाथे बे जौ संनाय खामानिखौ जेन गारो बेखौ जोङो लुबैयो आरो जोंनि न'खरफ्राव जौ सङाब्ला जौ फानाब्ला जोंनि फिसा फिसौफ्राबो बेवहाय लोंहैनो थाखाय माने इस्सा खालामनो हानाय नङा आरो बिनिफ्राय दोरदनो हायोबा जोंनि समाजा जोंनि बर' समाजा गासैबो दा जेसांखिनि उन्नति जादों बेनिफ्राय बांसिन उन्नति जागोन होननानै जों आखाबादि। जों बे उन्दै लाइमोनफोरखौ जोङो बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि परियालनि जेनेबा बिमा बिफानि गेजेराव खौसेथि जानानै जोंनि गथ' गथायखौ जुदि उन्दैनिफ्रायनो आखलखौ दाना होनो रोङोब्ला बे जौ होबथानायनिफ्राय जोंनि गथ' गथाया बारग'नो हागोन होननानै आं सानो आरो आं बेखौनो बुंनो लुबैयो। आरो बिनि बादैयाव बा बिनि अनगायैबो जोंनि गथ'फ्रा जेन बे खोथाखौ मा मुवाखौ लोंब्ला जोंनि देहाफ्रा नस्थ' जागोन न'खरा नस्थ' जागोन जों गोजौआव उन्नति खालामनो हानाय नङा बे बाथ्राखौ जेन जोंनि फैफुनाय गथ'फ्रा जेन बेखौ सिन्था खालामनो हायो आं बेखौनो खावलायदों। दानि जुगनि गथ'फ्रा गोदो जों नुबोदों गोदो गोदाय माने एसे गिदिर मानसिबानो बयबो खुलुमोमोन बयबो खोथा मानियोमोन जेरैहाय राजनितिकआव हक गासैबो हक जोङो गिदिर मानसिनि खुरांखौ खेबसेयावनो जों मानियोमोन मोजांब्ला, खिन्थु दानि मानसिया बेबायदि मानिनायखौ जों नुनो मोना। थेवबाबो जों आर'ज गाबदों बा खावलायदों जोंनि फिसा फिसौरा दानिफ्रायनो स्कुलफोराव फरायनाय लोगो लोगो जोंनि शिक्षकफोरा जाबादि बिथांमोननो शिक्षा होयो बे शिक्षाखौ लायोब्लानो बे साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो। थासारियावलाय जुदि सासे बा सानै सुबुङा जुदि बे मोजां परिबेसनि गेजेराव हाबफैनानै जुदि गाज्रि खालामोबा बे निस्सय गाज्रि जालांगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजाया जेन बे थासारिनि खोथाखौ माने गोसो मोजाङै माने साननो हागोन बेखौनो खावलायदों जों। बे बेलायाव आं बेखौ बुंनो नागिरदों जोंनि आबोबा गोथार आबोब बेयाव रावनिबो संगठनावहाय लोब्बा गैया हेफाजाब गैया। मानो होनोब्ला बे आबोबा गासै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानैहाय गासैनि थाखायबो मोजांनि थाखाय खामानि मावो। बिदिनो जौ लोंनायफोरखौ जोङो फोसाबनो नागिरो आरो उन्दै फरायसा गथ'फ्रा गेदेमाफोरखौ मान होनो रोङाब्ला जोङो बेखौ मान होनायखौ जोङो फोसाबनो जोङो हास्थायो आरो जों लुबैयो जाहाथे मान होग्रा जेन जानो हायो। जेब्ला मान होग्रा जायो अब्लासो जोंहा देरनाय लावनाय फरायनाय गासैयाव जौगासार जानो हायो। बिनिखाय
जोंनि आबोबा रावनिबो संगठनजों बिदि लोब्बा थाया आरो जाया देरहालाङो जाया बिदि सरकार दायो बेजोंनो बिसोरनिफ्रायनो जोङो लानानै जोंनि दैदेननो एबा सलायनो थाखाय जोङो थांखि दङ आरो जोंनिया हास्थायो बेबायदि जोंनिया रावबो बेबायदि राजखान्थिजों लोब्बा गैया जाया जायखौ गोसो बेखौनो जों खालामनो हायो खिन्थु जोंनि संगठना राजनितिखौ जों लोब्बा लाखिया आरो